खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। देग्लाय 2024 मायथाइनि आसामाव जानो गोनां गुन उत्सबखौ नोजोर बोनानै बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबांथार बाथ्राफोरखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आसाम सरकारा बर' बिजोंखौ मा खालामनो नागिरमारदों? बर' बिजोंखौ फोथैनायनि एबा बुथारनायनि खैसार सामारबाय थादों नामा? डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनैसिम इसेबां सावरायखांनायनि उनावबो मानो गले गले गोरोन्थि एबा बुहुल मावबाय थादों होननानैबो बिथाङा सोंलु सोंखांनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय 2024 मायथाइनि गुन उत्सबा थांनाय 2 जानुवारिनिफ्राय जागायनायखौ नुनो मोननाय जादों। जागायनाय समाव बेबायदिनो गोबांथार खौरांगिरिजों लोगोसे गोबांथार माहारियारि आफादफोरा थारैनो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबाय थादों दि थारैनो बर' बिजोंनि थाखाय थाखो 5 आरो थाखो 6आव सानखान्थि आरो बिगियान आयदाया बर' रावजों फैयाखै एबा बर' बिजोंजों फैयाखै, खालि बेयाव इंराजि बिजोंजोंल' फैनाय जादों। जायखौ लानानै बर' फरायसाफोरा गोबांथार बेले बेजेयाव गोलैनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे थांनाय 29 आगस्ट 2023 खालिबो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन आफादजों लोगोसे आसाम सरकारजों थारैनो बेफोर गासैबोनि बाथ्रानि सायाव सावरायनाय जाबाय एबा गोरोबथाबो जाबायमोन। नाथाय बेबायदि सावरायखांनायनि उनावबो दिनै फिन एखे गोरोन्थिखौनो मावफिननायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो बिथां गाहाय नेहाथारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों थारैनो आसामनि गिबि मन्थ्रि, आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोनाव गोबांथार सोंथि दिखांनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बेफोरबायदि सावरायखांनायनि उनावबो आसाम सरकारा मानो बेबायदि खनले खनले बेले बेजे खालामबाय थादों? थारैनो आसाम सरकारा बर' बिजोंखौ फोथैनायनि, फोजोबस्रांनायनि खैसार साबाय थादों नामा? आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर बिश्व शर्माया थारैनो खोथा होखानानैबो बेबायदि मानो गले गले गोरोन्थि खालामबाय थादों होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोबांथार फिक्स पेआव साख्रि मावग्राफोरनि थाखाय मोनसे एपइन्टमेन्ट लेटार राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बेबायदिनो फिक्स पे एबा कन्ट्राक्चुएलाव खामानि मावबोबाय थानाय गोबांथार साख्रिआवलाफोरनि साख्रिखौ पारमानेन्ट खालामनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 28 दिसेम्बर खालि मोनसे बिटिसिनि एसेमब्लिनि गेजेरजों थारैनो खोथा होनाय बायदियै बिटिआर सरकारा एपइन्टमेन्ट होनायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैया मोनसे एपइन्टमेन्ट राननाय हाबाफारिनि गेजेरजों थारैनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोबांथार एपइन्टमेन्ट मोनग्रा बिथांमोनहा थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआर सरकारखौ गोजोननाय बावनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया गासै 95निबो बांसिन गुबुन गुबुन बिफानाव फिक्स पे एबा कन्ट्राक्चुएल बेसिसआव खामानि मावबाय थानाय बिथांमोननि साख्रिखौ रेगुलार खालामनायजों लोगोसे एपइन्टमेन्ट लेटारखौ राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे एपइन्टमेन्ट राननाय हाबाफारियाव थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गोबांथार इएम, लोगोसे एमसिएलए आरो गोबांथार अफिसियेल बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लादोंमोन होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसे फैबाय थानाय समाव बिटिआर सरकारा गोबांथार बेबायदि खामानि मावलांबाय थागोन होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबाय थानायखौबो नुनो मोननाय जादों। बिटिआरआव फिन साख्रिनि बेले बेजेखौ लानानै कन्ट्रेक्टर आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया खौरां बिजोंनि गेजेरजों थारैनो बाथ्राखौ रोखा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगां बिटिआरआव मोनसे एडभार्टाइजनि गेजेरजों साख्रियाव थिसननाय जादोंमोन, जेराव मिशन बैसोमुथिनि एबा हा-हुनि खामानि मावग्रा हिसाबै सासे डाटा एन्ट्रि अपारेटर सोसननाय जादोंमोन, जेराव गोबां बेले बेजेखौ नुनो मोननाय जादों। अदेबानि इलिगेल हाबाफोरा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथां बिक्रम दैमारिया मैया हरिसिङा सार्कोल अफिसाव थांनानै हरिसिङा सार्कोल अफिसाव खामानि मावबाय थानाय रकिबुल इस्लाम मुंनि सासे सुबुंनि थार फोरमानखौ दिन्थिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि एडभार्टाइजआव होनाय बायदिब्ला थारैनो जाय बेक्तिया
दायो साख्रि मावगोन बे व्यक्तिया थारैनो बिटिआरनिनो थागिबि जानांगौ, नाथायबा जाय रकिबुल इस्लामआ दायो खामानि मावगासिनो दं एबा साख्रियाव थिसनथाइ मोननानै खामानि मावगासिनो दं, बे बिथाङा आथिखालाव बिटिआरनि बासिन्दा नङा एबा दायो धुबरी जिल्लानिसो। बेनिखायनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ बेबायदि होसेयावबो दिनैहाय मानो गुबुननिफ्राय फैनानै साख्रि मावफैखो, अब्ला बिटिआरनि सिंनि रायजो राजा एबा लाइमोनफोरा मा खामानि मावगोन होननानैबो गोख्रोङै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन खामानियाव जुदि गासिबो बिटिआरनि बायजोनियानो फैजोबोबा बिटिआरनि सिंनि लाइमोन आरो रायजो राजाफोरा माखौ जानानै एबा मा खामानि मावनानै थांनानै थागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। बेनिखायनो बे साख्रिजों थिसननायाव जायहा सोमोन्दो दङ बेखौ थारैनो खौरांगिरिफोरनि गेजेराव एबा सोराङाव लाबोगोन होननानैबो बिथाङा खोथा होबावनायखौबो नुनो मोनबावदों। देग्लाय 2024 मायथाइनि गुणउत्सबखौ थारैनो दोनथ'नांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय 2024 मायथाइयाव खुंजानाय गुणउत्सबआ थांनाय 2 जानुवारिनिफ्राय जागायनायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो गुणउत्सबखौ गोबांथार खौरां लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो दाखालि गुणउत्सबनि सोंथि बिलाइफोरखौ नुनायाव थारैनो थाखो 6नि सोंथि बिलाइयाव बर' बिजोंनि सोंथि फैयैखौ नोजोर बोनानै थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि गुणउत्सबखौ दोनथ'नांगौ होननानै खावलायदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां समाव गोबांथार बेबायदि सोंथि बिलाइनि बेले बेजेखौ लानानै बायदि धरना हाबाफारि एबा सोमावसारनाय हाबाफारि लाबोबाय थानायनि गेजेरजोंबो एबा गोबांथार सावरायनायनि गेजेरजोंबो खोथा होदोंब्लाबो आसाम सरकारा नाथायबा बेबायदि खोथा होनाय बायदि खामानि मावैखौ नुनो मोननाय जायाखै। जायखौ नोजोर बोनानै मैयानि बेबायदि सोंथि बिलाइयाव बर' बिजोंनि फैयालासिनो इंराजि बिजोंनि फैनायखौ नोजोर बोनानै देग्लायनि बे गुणउत्सबखौ दोनथ'नांगौ होननानै बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरियाव सिनेमा हल लुनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ गोजोननाय फोरमायदों। आथिखाल बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि अनिल बसुमतारी आरो प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांमोनहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिटिआर सरकार एबा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन थावनिफोराव सिनेमा हल लुबाय थानो थाखाय थांखि दैखांनाय बायदिनो मैयाबो आरोबाव क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय सेरफांगुरियाव मोनसे सिनेमा हल लुनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानै बिथां फावखुंगुर एबा फेस्ला फावखुंगुर सानै अनिल नार्जारी आरो प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांमोनहा बिटिआरनि बेबायदि स्टेप लानाय एबा खामानि मावनायखौ जोबोद गोजोननाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बेबायदि सिनेमा हल खालामोब्ला जोंनि बर' सावथुन मुलुगाबो गोबांथार जौगानो हागोन होननानैबो बुंथिनानै होदों। जायनि गेजेरजों सावथुन दिहुनगिरि, सावथुन फावखुंगुर आरो बयबो एसे एनैबाबो मुलाम्फा जागोन। बेनि अनगायैबो जोंनि समाजा सावथुन मुलुगनि गेजेरजों मुलुगाव गोबांथार नाम खामायनो हागोन होननानैबो बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावदों।